बिथांनि खर'आव गोबोरखि दं ना मेलेम दं बिथांखौ मा होनो मेडिकेलाव लांबासो मोनथिसिगोन आरोना मेडिकेलाव लांनानै बिथांनि खर'खौ नायब्लासो मोनथिसिगोन जों मा होनो बिथांनि खर'आव मेलेम हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव फेन नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जागोन थामनेल बा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम लांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों गुसुंब्लाबो मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर दा जोंनियाव मा होनो ससियेल मिडियायावहाय मोनसे फेसबुकआवहाय मोनसे कमेन्टआ गोबांथार भाइरेल जागासिनो दं बे कमेन्टआ मा होनना बुङोब्ला जाय जाय नुखाबाय बेफोर मिथिखाबाय जानांगौ जाय जाय नुवाखै बिसोर मिथियाखै जानो हागौ बिनि थाखायनो गुसुंब्लाबो लाना फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय बे कमेन्टआ जाहैबाय लोगोफोर जेनोखि बेखौ डाइरेक्ट मा होनो बे कमेन्टआ जाय मानसिया लिरना हरदों बियो डाइरेक्टलि बाथौ सिबियारिफोरखौ बुंदों आरोना बे कमेन्टआव ओमफ्राय बे कमेन्टआव मा लिरना हरदों आं नोंथांमोननो दा दसे उनाव फरायनो हागोन ओमफ्राय जायनाखि नैबे कमेन्टखौ हरदों बे कमेन्ट हरगिरियाहाय बिथांनोहाय मा होनो फेसबुकआव प्रफाइलबो गैया आरोना प्रफाइल थानायबा जों मिथिनो मोनगौमोन सोर मानसिया हरदों होननानै बिनि फट'खौबो आं नोंथांनो होनो हागौमोन आरोना खिन्थु आं दा बिनि प्रफाइलाव फट' गैयिनि थाखाय आं दा नोंथांनो नैबे बिनि फट'खौ आं होनो हानाय नंला ओमफ्राय जिखुनु जाया आं नोंथांमोननो बिथाङा मा कमेन्ट लिरना हरदों आं नोंथांमोन दा दसे उनाव फरायगासिनो दं ओमफ्राय बिथाङा मा साननानै बेफोरबायदि लिरना हरदों बेखौथ' बुंना होनो हाला बबेनि जाम्बा बेखौथ' आं मिनिबो ओंखारोना आरोना मिनिबो ओंखारो रागाबो जोंनो ओंखारो जेनोखि जोंनि गेजेराव बेफोरबायदि धर्मजों धर्म बेफोरबायदि गावजों गाव बखिलायबा एसे मा जायो आलदा जायो आरोना जोंनि गेजेराव दावराव दावसि सोमजिहोनाय मोनसे माबा फैयो आरोना बेनिखायनो जे जोंनि गेजेराव जानो नाङा जे नों उमुक धर्म नों उमुक धर्म बेफोरबायदि बखिलायनायखौ जोंनि गेजेराव लाबोनाङा आरोना धर्मजों धर्म ओमफ्राय जिखुनु जाया आं नोंथांमोन नैबे कमेन्टखौ फरायना होनोसै नोंथांमोना बे कमेन्टआव मा लिरना हरदों नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथांनि नामा जाहैबाय दारिउस इस्लारि बिथाङा बर'खौ बारा मोजां लिरनो रोङाखै थेवबो नोंथांमोननो सुद्रायनानै फरायना होनो थाखाय सेस्था खालामसै बिदिब्ला नोंथांमोना खोनासंना लादो बिथाङा मा लिरदों जय गुरु नङामोनब्ला बर'नि धोरोमा जोबसैमोन जय गुरु धोरोमासो बर' हारिखौ सिनायथि होयो बे जाम्बाफोरासो बाथौ खुलुमो बाथौ खुलुमनायखायनो दाबो बड'लेण्ड मोना बालसो बाथौआ बिथाङा बेफोरबायदि कमेन्ट लिरना हरदों आरोना ओमफ्राय बिथाङा मा साननानै बेफोरबायदि कमेन्ट लिरना हरदों गावसो मिथिसिगौ ओमफ्राय बिथांनि खर'आव गोबोरखि दं ना मेलेम दं बिथांखौ मा होनो मेडिकेलाव लांबासो मोनथिसिगोन आरोना मेडिकेलाव लांनानै बिथांनि खर'खौ नायब्लासो मोनथिसिगोन जों मा होनो बिथांनि खर'आव मेलेम दंमारो ना गोबोरखि दङ नोंथांमोना ओमफ्राय मा बुंनो सानो नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं बारा जेबो बुंला नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय